थोस तू जायो हाथाया बोरा खिगाया बोरा हानाय दहरा एरा बोरा साजा हाबलाय हालाय दहरा थिंखु जायो आयरन भिटामिन दं ओंखायनो जायो जोंहा फुं गोथाव समाव गोदै ओमफ्राय एसे खाथि खाथि दं आरो बिलाय मा मैगं खिफि बेन्दों बेहा आलुजों जानोसै हाग्रानि गेसनि गेसा हाग्रानि खारो माबा खिफि बेन्दों जायोबा गेसा खारो ओमफ्राय उदै सानायफ्राबो खारो हाग्रानि मैगंल' जायो नामा नोंसोरलाय फैसा फैसायाबो एसे बासायो ओमफ्राय देहायाबो मोजां थाबाय मुलि होनाय नङा नालाय बेयो बे गावनो मुलिसो नालाय मोजांनि आयरन भिटामिन दं बाहाय फिसाजोआबो नोगोर जाखायो नै आंनि फिसाजो देरसिन नामा बे फिसाजो देरसिन बे फिसाजो बिमाया नै